सान्दुं गोसायावनो मारै उन्दुनो ओंखारलाबायखो होनबा आंलायसो नोंखौ नामाखोब्रा। नै जाम्बखौसो फैदों माथो। मा खबर लाना फैलायखो जाम्बखौ बाहाय? औलै रायखांस्ला आगोलाव जा जाना थांबाय बेफोरखौ बारहोदो। हैयानो जि गरम नालाय ब्रा जोंना एसेयावनो एसे जिजोंखौ गब्लाबायो। होद जाम्बा बेफोरखौ गोसोखांबाय थागौ नामा? बेफोर जा जाना थांबाय जोब्बाय। है जिरायबाय दसे बेयाव। दे जाम्बखौबाय मा खबर? माबालै रायखांस्ला बे दुथुमायाना दासान्दि मारैबा जागासिनो दंथारो आंजों। मा जालायखोब्रा नोंहालाय? मा खबर? मारैबा बेलाय? होद मानोबा फाग्लिया खोन्थाफुंनानै लाया गावनि मा जादोंथाय? मा खोन्थाफुंना लाया जाखोब्रा? होद मोजां खोन्थादे। आंथ' सानबाय माबा गोसोनि बेमारसो जादोंना मादों जाखोथाय? आं जेखौ सानो बेखौ। आंथ' फाग्लिखौ जि गोसो सिङाव गोसो होखुमानानै दंलै बेखौ। नाथाय गावसो मा सानोथाय? मालानिफ्राय बिदि गोसो होखुमालायनाय जाखोब्रा जाम्बखौ फंबाय? माथो जेबो खौरां गैथ्रा? नङा आदा सिरिसो। आंबो खोन्थाफुंना लानो हाया दाबो। गावनो होनबाय सिंगेल थायोबा गोसो फ्रि थानो हायो, जेबो टेनसन जानाङा। दाना माथो गावसो उल्था जाबायलै माथो? ओंलै रायखांस्ला माथो खालामबावनो, आंबो देरफुनाय सेंग्रा गाज्ला जाहैबाय नालाय ब्रा। अनदोब्रा रायखांस्ला आंखौ एसे। माखौ अनलाबायनांगौ जाखोब्रा आंलाय? एसे अननानै रायथिना होदोब्रा रायखांस्ला। होद फाग्ला आंखौ दाखुल सानखोना माखो नोंलाय गोदाव सोरावलाय? अनदोब्रा रायखांस्ला एसे। थोद जाले नोंजों। होद आं बिदिखौ हानाय नङालै फंबाय जाम्बखो। जिबायदि बेरे बिमा बायदिथार जि खरा ओरैनो। देलै दे आदा, आंहा बेखौनो नोंखौसो आसा खालामनानै फैदोंमोन। एसे अनबाय बायनानै हेल्प होबाय साननानै। होमबालाय थाना माथो मोनबावोब्रा, एसे मददखौ मोनखायाबालाय। थांस्लां। थादोलाय मा थांसां। गोदाव सोराव आंखौ दाखल खालामनो फैलायबायनायब्रा बेलाय। बे फाग्ला एन्जराबो न'आव फैबाबो जेबो खामानिखौनो मावा। मोसौ दै दौनांगौ ना मोसौ खानांगौ ना मोसौ होसोनांगौ जेबो मोनथिया बे बिमानि खर'आ। रागानो गिलु बालु जोंनोसो ओंखारो बांद्रायखौबा। हनै बिमानि खर'आ दासो नुजाफैदों। आया माथो बिदाया आंखौ रायखुमागासिनो दंथारसोलाय? रायखुमानायसो नुदों नोङो, रायखुमानायसो नुदों। साला न'नि खामानिखौ एसेबो अराना नोङो। ओंखायनो आंल' हारसिंनो मावजोबनांगौलै, बे आंनिल' सम्पति नालाय ओंखायनो। उन्दै समावनो बिमा बिफा थैजानाय, एसेथ' बुजिना लाब्रा फंबाय। बिमा बिफाखौ लानासो दंखायो आङो ओरैनो। आंहा मानसिफोरजों जंखायजाबाय थायो ओरैनो, लान्जायाव हमनानै गाहरनो मानो होननानै। ए बिदि होननानै एसे खामानि दामानि दानांसौलै नोङो। दे आदा नों मावदो, आं उनाव मावबाय थागोन। आलासि जानानै फैनानै गामि बेरायनायानो दाबो अहायाखै आंहा। बे मोसौआ दै दौग्रोदो थां फंबाय थां नोङो। आं दिनै हाथ'ला आदा, उदै सादों आंहा। नों मा खिबु होन नोङो, खामानि थिनबा उदै साफ्लायो नामा नोंहा? सादोंलै आदा, आइदि आं न'आवसो उन्दुहैनोसै। साला बिजों मा जाबावनांगौ होनबा? एखमबा उदै सानाय, एखमबा थाफ्लि सानाय, एखमबा खर' सानाय। खाथायसोना मासो जाखो खामानि बानानै। साला गदखौ मोनलाय लांलाला आं बे मानसि सासेखौ। दाना आंनो माबा मारनांसिगोन आरो। जेखि जाया आंनावल' लरग' थरग'ल'सै। गाबनोसो ओंखारबाय आंहा बिमाबो गैया बिफाबो गैया फंबायबो ग्रुपथ' गैया। दसे जिरायथ'नोसै आं बिफां सायावनो। बिमा बिफायाबो अबे बालाबारियाव दैगारना गालांखो जोंखौ। उन्दै बैसोआवनो जोंखौ गारनानै थांबाय आलाय सिलाय। बिमा बिफानि महराबो माबायदिमोन बेखौबो सिन गैला। आइयै आफा नोंसोरखौ दिनै जा गोसोखांदों आङो। दुथुमाय नोंबो आंखौ सैया। जा दुखु आंहा दिनै दुथुमाय। फंबायाबो खामानि थिनबाबो खाथायबाय थायो, आं मा खालामबावनो। आयौ बिबारिसो मा गोसो जाबोदों दिनैलाय? ओरैनो फैबाय आरोहाय रायलायनो बायदिसिना मोजां गाज्रि। आयौ मा मोजां गाज्रि रायलायनांगौ बाल? नै फाग्लि जोंहा एसेबो सानथारला, बुरैनानै थालाय लांसै। नंनायाथ' नंगौआनोहाय, बिनानावफ्रासो जोंनि सिगां हाबा जाग्रोसिगोन बायदि मोनबाय आङो। औहाय जोंनाबोथ' जोंखासै। माबा एखमबा जि टेनसन जासोलाबायो, मा माखौ जायोथाय। जोंना दुथुमाया गोसथोनाय दंसिगोनहाय। जारलासो जासिगोन आंबा बिनानाव हाबा जाबाथाय। बिनानाव हाबा जाग्रोबाथाय बुरैनानै थाबाय मानानै थाबायसो होनजालाय लांसिगोन मानसिफोरजों। बेथ' मानसिफोरनि खुगानि रावखा, ओरैनो साबाजिखखा बेफोरो। जेबायदि हाबाखौ जानो होनबानो जानो हायो। गावबागाव खाफालनि खोथा, गावबागाव खाफाल गेवनाय गेवैनि खोथा थायो। दालाय माथो सिगां टेनसन खालामदों नोंलाय? बिनानावफ्राबोथ' हाबा जाथ'वाखैना। होनब्लाबो मानसिफोरनि साइसफोरखौनो नायनानै जाग्रोगोन बायदि मोनलायलाङो। है बेफोरखौ सानबाय थानाङा, जाथ'नाय नङा बे। दालाय देरफुनाय मानसिना बिसोरबो मा बुंबावनो आरो। बेफोर गासिबो गावबागावनि खाफालनि लिरनायसोखा, बेफोरखौ बुंनानै लाब गैया। टेनसन जानाङा बांद्राय। दालाय न'आव दंना गैया नोंसिना सिखिरिया? दंखायोसो न'आव। सोरांनायनिफ्राय बहा ओंखारलाङो, सैमा आथिं बायदि न'आवनो थाया। एसे एनैबो रायजाथारला दाना जोंना सिखिरिया, खारनो मानोसो होनलाबायो। गावनि गोसोसैहाय, बोरै सोलिथारथोंसै। गाव जेखौ गोसो बेखौनो खालामथोंसै, बादा होबाबो लाखायाबा। दे बिदिब्ला दसेबाबो नोंजों रायलायनानै मोजां मोनबाय। न'आव थांफिनसै आं।